Boro hौवाफोरजों नङा बांगाल हौवाफोरा बिदि गुबुन हारिजों मानो थाङो जोंहाबो बिनानाव दङ फंबाय दङ थाबैनो आइनि बेफारे गोदान आपडेट लाबोगोन आरोना मोननै मबाइलखौ चार्ज होनानै गैला अबेसलि बिसोर फानहैगोन रिक्सानि बेरायफुंजानो बिदिसो होनदों एयाव मा जाखो ओमफ्राय दा नै लोगोफोर ओरैबायदि खोमसि जाजोब्बाय ना अयथासार अखा हासिगोन होननानै बुंनांला आरोना नै गोसोम जाजोब्बाय आरोना जोमैफोरानो नालाय नै ओरैबायदि थान्दा गुसु बार बारबाय अखा हासिगोन आरोना मा जाखो खोमसि जाजोब्बाय हनै अखा हासिगोन ना नायदो सनालि दाना केक जानो बेरेफुंजानि दे लेखा फरायगोन दे दसे जोंना गैलाथाय नायनांसिगोनसो हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय स' खानायबो खानाखै दे फुङाव सिखांनानै आङो ओमफ्राय दाबो ब्रास खालामाखै आरोना मर्निंआवनो सिखांग्रोनानै डाइरेक्ट भिडिअ इडिट खालामदों आं खालामगासिनो दं आरोना खालामखांबायानो मस्ट फाइनालसो नायफिननांसिगौ एसे रिपिट खालामनांगौ ना माने नायफिननांगौ माबाफोर भुल जादों नामा बेनि थाखायनो बेखौ चेक खालामगासिनो दं आं ओमफ्राय बेयावनो ओरैबायदि खोमसि जाजोब्बाय आरोना बेनि थाखायनो आं फिसा नोंसोरनो ब्लग देखायनोसै होननानै बेखौ खालामनाय जाबाय ओमफ्राय दाबो ब्रास खालामाखै दै मानो होनब्ला आंहा भिडिअखौथ' आङो ब्लगखौथ' नयथानि गेजेराव जिखुनु जाया नयथायाव आङो बिनि गेजेरावनो आपल'ड होयोना बेनि थाखायनो आं जल्दि जल्दि इडिट खालामगासिनो दङ थाम्बनेल बानायाखै दाबो जाहैगोन दे जागहैगोन बिनि थाखायनो स' नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि ब्लगखौ मर्निंआवनो स्टार्ट खालामबाय दा जाहाय देखायलांसैलाय नायलांदोलाय लोगोफोर आरोना ओरैबायदि बार बारदों नै अखा खोरोमनाया थैखाबाय दिनै फुरा अखा हाखासिगोन दां सयथिबो मा जाबावगोनलै सनालि मा जाबावगोन अखाया ओमफ्राय लोगोफोर मैया मोनायाव ओरैबायदि गोसा सारअन्थाइ गावदोंना लाइनानो मा जाखो मिथिला आरोना मोनानिफ्रायनो गैया ओमफ्राय जोंना पावार बेंक मोननै मबाइलखौ चार्ज होनानै गैला सेस जोबजोब्बाय दिनै आरो लाइन फैयाबाथाय सेसखासै आरोना मबाइला माजों चार्ज होनो ओरैबा आं ब्लग बानायो आंना चार्ज जानो थाया हासबेन्डआ थागोन बेबो गेम गेलेयो बबेबा समाव चार्ज जानो थाया आरोना स' नायनोसै दिनै मा जायो पावार बेंकआ मोननैबो डेड जाजोबखाबाय आरोना चार्ज गैला नै लोगोफोर अखायासो होबाय एसे एसे गोरलै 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 हाहांबाय आरोना फिसा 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 फिसानो ओरैजाय भिडिअ इडिट सोलिगासिनो दङ स' लोगोफोर दिनै दिना ओरैबायदि मा होननांगौ मोजां नङा आरोना अखा हाहांबाय थिगसेनो दहायो ओमफ्राय बिदि अखा हानायाव मा खामानि जानो ना दा अखाया आयौ थाम्फैया दा अखाया हागाबाय एसे एसेनो ओमफ्रायो एसे एसे दङ बाखि बेखौ सुना लाग्रोसै ओमफ्राय दा लोगो मोनसिगोन र' बाखि मानि आलदा आलदा सोमनानै दोनदां बाल्थिं मोननैयाव रं गयोना बेनि थाखायनो देखायनि बेनि उनाव सुना लाग्रोसै दा लोगो मोनफिनगोन र' बे मोनसे आरो बे मोनसे सुना लाग्रोसै गुसुथार बेनिफ्राय सुना लाग्रोसै सिखौहाय थाइजौ फिथाइया जोंना मैया थाइसे गोलैदों दे एसे देरहांबाय आरोना थाइजौ फिथाइयाबो देखायनि थाइजौ फिथाइफ्रा देरहांबाय आरोना एसे एसेनो बांद्राय गिदिर गिदिर नङा होमबाबो देरहांबाय एसेनो खोमसि नुथारदों बोथोरानो खोमसिथार नालाय गथ'फ्रा क्रिकेट गेलेदों सुना लाग्रोसै लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय दैयाबो बुंबाय आंना स' लोगोफोर दायो आङो दुगैखां माखां रेडि जाबाय बिनिफ्राय गरम ना बोथोरा थान्दाबाबो बिराद गरम ओमफ्राय दख'ना गानासै दे आं दिनै गस्ला गाननानै थानोसै देहाबो बांद्राय मोजां नङाबो एसे साख्रेब साख्रेब मोनदों मानोबा मिन्थिया ओमफ्राय सिफोरबो मेरला दंमोन एसे सुस्रांनानै लाबाय देखायनो नोंसोरनो आरामनो लारि लारि दोनजोब्बाय आरो सिफोरा ओरैजाय लामनानै हरैबो दं आरोना नै नुहुरनाय नंला ओमफ्राय बिबारासो बिराद मोजां बारदों गलाब बिबारा बायनानैसो मोजां नुगोन सिंनिफ्राय मोजां नुनानै गुफुर गुफुरनो बिराद मोजां बारदों आरो गुफुर ओमफ्राय आंहा नोंसोरजों मोनसे इम्परटेन्ट खोथा रायलायनांगौ दङ दा खोन्थागोन आङो खोथाया मा ओमफ्राय दायो आङो एसे मानि मैया आङो सियार लाबोदोंमोन आइमोनहानिफ्राय मानसिफोर फैगोनखाय सियार हैनो थांनि ओमफ्राय फाथैयाबो बिराद बुरजा आग्लायनानै दङ बेखौबो हैनि आरोना जोंहा रावबो जायाना हासबेन्डआबो जाया एखमबा समाव जायो आरो जाया आरोना बांसिनानो जाया गयफोरखौबो एसेबां बिदि निसा गैया मोनबा जायो मोनाबा थायो आरोना बिदिनो
स' लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय सनालिना लोगो फैदों आरोना गेलेगासिनो दं सानैजों देलायहोनोसै आङो जायफोरजों गेलेगासिनो दं खारदावलायनाय गोलोमफ्रुजोब्बाय बियो आरोना थान्दाबाबो बोथोरा टिभि देखायनानै होबाय टिभिखौनो नाया आरोना सानैबो देखायनि आं र' सानैजों फुरा मा रायलायगासिनो दङ फुरा गेलेगासिनो सानैजों टेबोलनि अबस्थायानो नायजाला एसे मुलि लांफैदों र' लोगोफोर माने देहा बांद्राय मोजां नङाना नै लोगोफोर उन्दैफ्रा बिसोरनोमोन बिराद उन्दै आरोना पुलिसफ्रा हमनानै लांबायमोन बांगाल हौवाया बेनोमोन आरोना लोगोफोर नै बुजादों दहायो एसे स' लोगोफोर आं नोंसोरखौ होननो नागिरनाय खोथाया बेनोमोन जे जोंनि गसाइगावआव दासान्दि माने एकदम माने गन्डगल जागासिनो दं आरोना बांद्राय मोजां खबर नङा गाज्रि खबर जागासिनो दं मानो होनब्ला नै दाख्लैबावसो बर' हिजरा बुजालांखांबाय बेनिफ्राय आरो मैया सानसे दाखालि मोनसे घटना जालायबाय आरोना मा होनो होनब्ला जोंनि गसाइगावनिनो उन्दैफ्रा बर' गथ'फोर आरोना उन्दै हिन्जावसा मिनिमाम गैयाबाबो मा बेसेबां बैसो जानो 12-13 बोसोर जागोनदां 12-13 बोसोरनि गथ'साफोर आरोना हमजालायबाय आरोना बेबो बर' हौवाफोरजों नङा बांगाल हौवाफोर आरोना ओमफ्राय आं बे गथ'फोरखौ नुदोंमोन जे आं जखन नानिखौ स्कुलनिफ्राय लानानै फैयोमोन नानिनि बार्थडेनि केक अर्डार हैनो थांदोंमोन ना जों बाजारावहाय ओइदिनखालि जे आं बास स्टेन्डनिफ्राय ब्लग बानायलाङाखै आं जुदि बास स्टेन्डनिफ्राय ब्लग बानायलाङोमोनबा नोंथांमोननोबो आं देखायनो हागौमोन आरोना माने नुगौमोन नोंथांमोनाबो आंनि ब्लगावनो बे गोन्दैफोरखौ आंहाथ' नुनानै सानबाय आरो हाब गथ'फ्रा अबेनि ओमफ्राय एफा फिसा ड्रेस गाननानै फैदों बिदि सानबाय आरोना आं ड्रेसफ्राबो एकदम माने एसे नायथावथाव नङामोन आरोना ओमफ्राय दानि गथ'फ्रालाय बिदिनो गानखासै साननानै आं गोसो सिङाव साननानैल' थांदों आरो जों नानिजों आंजोंल'मोन टट'जों थांबा ओमफ्राय न'आव जखन फैयो फैनानैहाय ओमफ्राय नै आङो मोनायावहाय मिन्थिबाय आरोना बिदि जादों होननानै घटना आङो जखन नानिनि औ मोनायाव मिन्थिदों आङो मोनायावहाय माने नुबाय आरोना आङो भिडिअखौ नुबाय आङो ओमफ्राय माने मा होनबावनो आरोना लोगोफोरा ओमफ्राय नुनानै सानबाय कि आं फार्स्टआव सिनायाखैमोन दे गथ'फोरखौ जखन भिडिअ नुदों आं सिनायाखैमोन ओमफ्राय जखन मोजाङै नायो आं भिडिअखौ खेबनै खेबथाम होमबासो आङो माने नुबाय आरोना ओमफ्राय आया बे गथ'फोरखौथ' आं नुदोंमोन बास स्टेन्डआव बिदि सानबाय आङो ओमफ्राय घटनाया मा जादों होनबा उन्दैफोरखौ बबावबा फाननो लांगौमोन खोमादां दै हौवाफ्रा 30-35 बोसोरनि बैसो जाखानाय आरोना 25-30 ना माने 30-35 नङा जिखुनु जाया माने 25निफ्राय 30 इयार्स बिदि जागोन आरोना बारा माने उन्दैथ' नंला बैसो जाखाबाय आरोना ओमफ्राय जेनेबा माने जोंनिनो न' खाथिनि बिबोनांमोनहा बिसोरनो आरोना नुनानैहाय इंगित होलायलायखाबायनो बिसोर बास स्टेन्डआवहाय बिदि होननानै घटना होननानैहाय माने गावजों गाव बिसोर खबर दंखालायसैमोन आरोना ओमफ्राय जेनेबा आंथ' जेबो मिन्थिया दे आं नुलांदों गथ'फोरखौ खिन्थु आं जखन नुलाङो 11टा जाजोबाखैमोन दे 10:50 जाबायमोन औ बिदि जाबायमोन आं दाबो गोसोआव दं टाइमखौहाय 10:50 जाबायमोन होनबा बे फिसा बारदों आरोना बिसोरो बे जोंनि बास स्टेन्डआवथ' स्कुटि श'रुम दंना बेयाव बिसिममोन बेयाव थाबायगासिनो दंमोन आरोना साथाम थाबायनानै बाजार फारसे थाबायलांगासिनो दंमोन दे बिसोर खिन्थु रावबो गैफायामोन आरोना साथामल'मोन ओमफ्राय माने मारै जादों होनब्ला घटनाया बिसोर मालाय इंगित होलायखाबाय बास स्टेन्डआवहाय ओमफ्राय जोंनि गसाइगाव खाथियावनो आरोना ओमफ्रायो खोदोमगुरि होननाय जायगा दङ बेयावहाय माने बेयावसो हमजाहैदों आरोना ओमफ्राय पुलिसफोरबो लालायलायनानै फैबाय ओमफ्राय भिडिअ क्लिपावथ' नोंसोर नुखाबाय दा आङो बारा गोलाव होआ दै मानो होनब्ला बोरैबा मोनो मा होनोना बिसोरखौ ओरैनो एसे ब्लार खालामनानै होदों आङो बेखौनो जाहाथे नोंसोर जास्ट देखायनो थाखायल' आरोना जास्ट देखायनो थाखाय ओमफ्राय जोंनि बर' गथ'फ्रा मानो बिदि जालांजोबखो आं बुजिनोनो हाला आरोना ओमफ्राय जेनेबा जोंनि बर' हारियावबो गोबां सेंग्राफोर दङ मोजांमोन रायलाय ओमफ्राय जेनेबा बिदि गुबुन हारिजों मानो थाङो मिन्थिला आरोना खिन्थु एफा उन्दै गथ'फोर आरोना बिसोर जुदि लांदों मोजांनि थाखायथ' लांखायाखै अभियासलि बिसोर फानहैगोन नङाबा माबा मोनसे इउज खालामहैगोन आरोना नङाबालाय मानोथो बिदि लांनोना एफा उन्दै आरोना 12-13 बोसोरनि गथ' सानदो बिदिनो 5, 6, 7 फरायनाय जागोन माथो बेसे गिदिर उन्दैथार एकदम उन्दैथार गथ'फ्रा नोंसोरो नायनानै सिनायखागोन बेसेबां बैसोनि गथ' एकदम माने उन्दैथार आरोना आं रेलावनो दादा नुथारदों दे उन्दैफोरखौ बहुत उन्दै ओमफ्राय भिडिअआव नोंसोर माबायदि नुखो आं बेखौ बुंनो हाला ओमफ्राय बहुतानो उन्दै आरोना ओमफ्राय माने
फन फैदों आंना दा रायलायसां स' ओमफ्राय मा होनो होनब्ला गथ'फोरना बुजिनो हाला आरो माथो होनबावनो ना फरायफुनाय गथ'फोर बिमा बिफाखौ थगायनानै फैयो उमुगाव थांनो फोरलायाव थांनो होननानैहाय ओमफ्राय बिदि खालामफैगोन होननानै सोर मिन्थियो आरोना रावबो बुंनो हाया ओमफ्राय दाथ' आरो जेनेबा माथो दाथ' हमजाबाय जेनेबा पुलिसफ्रानो हमनानै लांबाय दा मा जालायो गावसिनि खोथासै मिथिला आङो खबर मोनफिनासै मा जाखो हगार हरफिनगोन ना अबेसलि हगार हरगोन रायलायनानै पेरेन्टसफोरखौ लेंहरगोन आंनि आइडिया गार्जेनफोरखौहाय ओमफ्राय मानि हौवाफ्राबो बुजादों दै एसे हमनो मोनबाय नालाय गोबोरखि दौदोंनो दै आं भिडिअ'आव नुदों ओमफ्राय नोंथांमोननोबो र' दा लास्टआव जुदि देखायनाय जायोबा देखायगोन ओमफ्राय जुदि देखायनाय जायाबा आं बेखौ देखायनाय नंला आरोना स' ओमफ्राय बोरैबा मोनदों आरोना आङो बिदि बांगालफोरसोना जोंनि बर'फोरबा आलदा खोथा जोंनि बर'आवनो गावजों गाव बुहुत गाज्रि थासै दै लोगोफोर मानो होनब्ला जोंनि बर'फ्राबो दंसै गोबां बिदिनो बांगाल आरो बंसि सासे माने सासे बांगाल सासे बंसि होननानै बुंदों आरोना हासबेन्डआ खोन्थादों स' आङो मिथिया बर'बो दंमोन बेखौ फाननो लांनांगौसो दंमोन दाखालिनिया बिदिनो आरोना माने बिदि केस जाबाय थायो मिन्थिला दे आं बुंनो हाला मानो होनब्ला बहुद बिदिनो दानि जोंनि जेनेरेसनावहाय गोबां बिदिनो फाननो लांग्रा थांफाग्राफोरखौ गोबां हमबाय बाट होनबाबो माने खमाया आरोना खमाया मानो होनब्ला मिन्थिया मानो थाखायथाय जेसेबां हमदों एसेबांनो बारासिन जादों आरोना बुंनो हाला मानो थाखाय बिदि जाखो ओमफ्राय जोंनि बर'फ्राबो नुयो एसेबां निउसाव होयो सोरबाबा ब्लगाव होयो गोबांथार नुयो आरोना बिदि होननानैहाय माने जोंनि बर'फोरखौहाय जोंनि बर' हारिखौलाय बहा मालाय हारिया माबानो ना मारै अननो 100आव गैयाबाबो जेनेबा 100 जोनाव सासे सानैयासो मोजां थानो हागौ खिन्थु सबानो मोजां जायाना बिनि थाखायनो आरोना मा बुंबावनो ओमफ्राय बेनो जोंनि बर'फ्रा बर'जोंनो हाबा जाबानो जायो मालाय हारिजोंलाय मानोथो जानो मोजांबाबो गाज्रिबाबो गावनि हारिया गावनि हारिखा जोंनि हारिनि अननाया आलदा जाखायो आरोना लोगोफोर जोंनि बर'नि अननायानो आलदाखा जोंनि बर'नि थैयानो एक्सट्राखा आरोना ओमफ्राय बिसोर आरो बांगालफोर अबायथो जोंनि बर' हारिखौ मोजाङै अननोना स' बिसिना मेन टारगेटआनो जाबाय बिदि हाबा लानाय खुनु टारगेट गैया मानो होनब्ला बैसो जानाय ना ओमफ्राय बे 12-13 बोसोरनि गथ'खौ बहा हाबा जानो जेनेबा बेरायनो लांनोसो माबादोंमोन होननानै एथ' गिदिर मानसिया बर'बो नङा थारमाने जखन हमजादों गामिनि मानसिफ्रासो हमनानै होग्रोखादोंमोन आरोना ओमफ्राय माने बर' हिनजावफ्रानो गामिनि मानसिफ्राबो खोदोंगुरिनि मानसिफ्रानो हमनानै होखादोंमोन हाइरडआवनो ओमफ्राय माने जखन बुजायो बे समाव होनदों आरोना बेरायनोसो लांनो नागिरदों होननानै अबेयावलाय बेरायनो लांनोबाबो बिसोरो मोजां खामानियावथ' बहा बाहायहैनो आरोना मेन खोथा जाहैबाय जोंनि बास्टेननिफ्राय थिखोआखै आरोना बिसोर गथ'फ्रा एक्सट्रा थांनानैहाय बै खोदोंगुरियावसो गाखोहैदों जाहैबाय बिसोरजोंहाय बेयावनो हमजाबाय मा होनबावनो लोगोफोर आरोना गथ'फ्राबो बिसोरबो बुजिस'नो हाला आरो दानि जुगाना ओरैबादि गाज्रि जाबाय बुंनांला आरोना फाननोसो लांनो नागिरगासिनो दङ बिसोर बिदिनो फाननोनो लांगोन अबायथो ओरैनो लांनो ना मोखां सोमजिखादों गिनाया जाखालामो गथ'आ स' लोगोफोर एनिवे माथोबाव आरोना जोंनि बर'फ्रा गुबुनजों जायाबानो जायो बेनोसै माने गाव गावनि हारि दङ गाव गावनि हारिजों जाबा मोजांसिन जायो आरो माथो होननो आरो दा बांद्राय होनबाथाय नोंहालाय माने गियानि गुयिनि दाहोनहर आरोना लोगोफोर आं जास्ट माने खोन्थादों आरोना नोंसोरनो मानो होनब्ला जोंनि बर' उन्दैफ्राबो जोंहाबो बिनानाव दङ फंबाय दङ जाहाथे बिदि दाजाथों आरोना बयनिबो न'खराव बिब' फंबायाथ' थाखायो बिनानाव बेफोर थायो जाहाथे बयबो केयार खालामो माने थाल लायो आरोना गाव गावनि न'खरनि गथ'फोरखौ थाल लायो जाहाथे बायह्राफ्राव हारसिं हाला दा ओंखारथों मानो होनब्ला दानि जुगा बुहुत गाज्रिनिफ्राय गाज्रि जादों आरोना बुंनांलिया आंथ' हारसिं थांनो गिनायखौनो मोनसै जेरावबो आरो आं जेरावबो थांनायबो जाया न'आव थांबाबो आंना हासबेन्डआनो थांफायो आरोना बबेबा समाव उफाय गैयियाव माबाफोर जुदि जायोबा प्रब्लेमफोर जायोबा थांनांगौ जायो मानो होनब्ला आरो ट्रेनजोंथ' आङो हारसिं मालाबाबो ट्रेभेल खालामफेराखै दे मानो बुहुत गियो आङो स' बेनोसै दिनैनि ब्लगा आं नोंसोरनो खोन्थानो नागिरनाया बेनोमोन मानो होनब्ला जोंनि गसाइगावआव बुहुत खना खनला बायदिसिना मा जायो अभियासलि जायो दस्रा जायगायावबो जायो बाट गावबागाव जायगा गावबागाव आरोना ओमफ्राय जोंनि गसाइगावआवबो सिरि सिरि बुहुत घटना जाखोमायो मिन्थिया बोथोरा बिराद गाज्रि आरोना दासान्दि ओमफ्राय गरमबो बिरादनो आरो साखनद्रा ओंखारसावना ओमफ्राय जोंनि गसाइगावआव ओरैबायदि सिखाव हाबदों बुंनांला आरोना
सानमानि सिखाव हाबो आरोना लोगोफोर दाख्लैबो हाब्रु बेलाव हाबखांबाय ओमफ्राय ओरैजाय माबायावबो जयनगरावबो हाबदों ओरै माने हाबलागासिनो दं आरोना बुंनांला एसे थाल्ला बायह्राफ्राव ओंखारोबो आरोना बयबो स' दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै ओमफ्राय थाबैनो आं गोदान आपडेट लाबोगोन आरोना स' ओमफ्राय बयबो सोंगासिनो दं जोंनि आइया माबायदि जाखो होननानै स' आङो थाबैनो आइनि बेफारे गोदान आपडेट लाबोगोन आरोना स' लोगोफोर नेनानै थाबानो जाबाय स' बाय बाय लाभ इउ टेक केयार गुड नाइट